गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गसाइगावआव गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय अमा हमदों। गसाइगाव पुलिस बिफाना मैया फुंनि 10 रिंगासो समाव मा 15 गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय अमा हमनो हादों। सोनाब बंगनिफ्राय सिखाव लामाजों लांबाय थानायावनो गसाइगाव पुलिस बिफाना बलेर' पिकआप बुंजासे गसाइगावनि फदमबिलाव अमा गारिखौ हमनो हायो होननानै मिथिहोदों। गसाइगाव मि फिसिथाय बिफाना हमनो मोननाय गारिखौ गसाइगाव मि फिसिथाय आरो फाहामथाय बिफाननि मावखुलिनि लांगोनायाव दोननाय जायो। हमजानाय गारिनि नाम्बारखौ AS12 CC 1403 होननानै मिथिनो मोननाय जादों। गारि सालायग्रा अनिल बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला उदियागुरिनि सलेन बसुमतारिनि दैदेननायावनो अमा फालांगिया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों। आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासैबो बिबानगिरिफोर मावफारियाफोरा बर' रावखौ लिरनो बुंनो थाखाय सोलोंनांसिगोन। मिथिनाय बादिब्ला आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासै अफिसार आरो मावफारियाफोरखौ निउ MLA हस्टेलनि कनफारेन्स हलाव मोनाबिलिनि 5 निफ्राय 6 रिंगासिम फोरोंथाय होगोन। समबार, बुधबार आरो शुक्रबाराव अफिसारफोरनि थाखाय बर' रावखौ फोरोंथाय होनाय जागोन। ओरैहाय GNB भवनाव ग्रेड 4 UD एसिस्टेन्ट मावफारियाफोरखौ बर' रावनि सायाव समबार, बुधबार आरो शुक्रबाराव फोरोंथाय होगोन। मख'नो गोनांदि बड' लेंगुवेज लार्निं एन्ड स्पिकिं कर्सनि मोनसे फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ फैगौ 1 जुनआव मोनाबिलिनि 5 रिंगायाव बेखेवनानै होगोन। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया SI जन्मनि राभाखौ सिरियै बुथारखोमानायनि गोख्रों अजद होदों। आरसुनि लोगो आफादगिरि दिपंकर राभाया SI जन्मनि राभानि थार बिजिरनाय नागिरनानै तामुलपुराव गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। लेडि दाबां पुलिस मुङै मिथिसार जानाय SI जन्मनि राभाखौ पुलिसनि माखासे बिबानगिरिफ्रानो बुथारखोमानानै जाब्रबथायनि महर होदों। SI जन्मनि राभाया गारिनि जाब्रबथायजों थैयाखै, बेखौ माखासे पुलिसफोरासो बुथारखोमादों होनना गोख्रों अजद होदों। दुलाराय राभा फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिपंकर राभाया नगाव जिल्लानि SP लीना डलेनि बिथोनजोंनो SI जन्मनि राभाखौ बुथारदों। बेनि थाखाय CBI थार बिजिरनायनि गेजेरजों लीना डलेखौ हमनो नांगोन आरो गोख्रों साजा होनांगोन होननानै दाबि खालामो आरसुनि लोगो आफादगिरि दिपंकर राभाया। BPFआ मावनो हायै खामानिखौ UPPLआ 3 बोसोरावनो मावदों। चिरां जिल्ला बेंटल BCTCनि सिङाव थानाय जायफोर बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो रेशन कार्ड मोननो हायाखैमोन, नाथाय दायो UPPL सरकारा 242 नखरनो बिथांमोना गोदानै रेशन कार्ड बानायनानै होयो। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय BTR सरकार एबा BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गोदानै सरकारि रेशन कार्ड मोननायनि थाखाय खौरांनि गेजेरजों गोजोननाय बावहरदों। ट्राइबेल पुलिस अफिसार जानायखाय जन्मनि राभाखौ बुथारदों जानो हागौ, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दुखुनि समाव जन्मनि राभानि नखरजों गसंफादों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो SI जन्मनि राभाखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होनांगौ। SI जन्मनि राभाया जाब्रबथाय जानानै थैयाखै, बेखौ उदाङै साजायनानैसो बुथारदों। जन्मनि राभानि नखरनो थार बिजिरनाय होनो थाखाय बे जाथायनि सायाव जेबो सन्देह गैयालासिनो गेबेङै नायबिजिरनाय नांगौ होननानै एबसुआ दाबि दैखाङो। फारसेथिं SI जन्मनि राभाया थैनायनि 1-2 घन्टानि उनावनो नगाव पुलिसआ बिथांनि नखराव सिग्रोमनायखौ गोख्रों रावजों पुलिस बिफानखौ सोंखारिदों आफादगिरि दिपेन बर'आ। मानोना जन्मनि राभाया नगाव पुलिसनि सिङावनो खामानि मावगासिनो दङमोन, अब्लाबो बिथांनि नखराव सिग्रोमनायखौ पुलिसनि एक्सन होनना बुङो आरो जन्मनि राभाया ट्राइबेल मानसि जानायखाय, ट्राइबेल अफिसार जानायखाय जन्मनि राभाखौ बेबादि खालामनाय जादों नामा, बेखौबो सन्देह लानो बाध्य जादों होनना गोख्रों रावजों बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।